रादाब बुथुमगिरि नोंथांमोनजों लोगोसे रादाब नायगिरि साफ्रोम रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरबाय। जोंनि नैबे सनापुर गामियाव देग्लाय 2022 मायथाइयावहाय सेथि थाखोआव 3 उथ्रिनो हादोंमोन। दा बिनिनो जोङो सिगांनिफ्रायनो मान होबोबाय थाखायो हिसाबै बिनिनो जों दिनै बे हाबाफारिखौ दख'रा आरो डिस्ट्रिक्ट दुलाराय बर' फरायसा आफादखौ लाफानानै दिनै मेल बायदिहाय जथुमदों, लोगोसे मान बावदों आरो बेवहाय ओरैनो जोङो सोलोंथाइनि सोमोन्दै ओरैनो गारजेन आरो फरायसानि गेजेराव सोमोन्दोआ माबायदि जानांगौ आरो इयुनाव जौगालांनोबा जों मा सोलोंथाइ लानानै माबायदिहाय गोजौ थाखोसिम गाखोलांनो हायो बिनि सायाव जोङो गुवारै सावरायलायदों। सनापुर गामिनि आलारि आजोला लाइमोन आफादजों लोगोसे गामिनि गागि आफाद थांनाय 2022नि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय फरायसाफोरनो गामिनि फरायसाफोरनो मान बावनाय हाबाफारि, बे हाबाफारियाव दान्दिसे बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। गामियारि सुबुंफोराबो दिनै सोलोंथाइ बिथिंखौ नोजोर होनानै गामिनि जौगासार थासारिखौ नोजोर होनानै जा मोनसे थुलुंगाखांनाय हाबाफारि लादों, बेखौ धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसानि आफादनि जानानै बिथांमोननि गामिनि गागि आफादजों लोगोसे लाइमोन आफादखौ साबायखर जासिग्रोबाय। मानोना दिनैनि बुहुमाव नुनो मोन्दों गोबां फरायसुला फरायसुलिफ्रा माखासे थुलुंगाखांनाय जा बिथिंखौ लानानैनो गावनि जिउ राहा दानायाव आवगायलांदों आरो बे लेखायैनो नैबे सनापुर बर' गामियाबो बे बिथिंखौ नोजोर होनानै गामिनि आलारि आजोला लाइमोन आफादजों लोगोसे गागि आफादा बे हाबाफारिखौ मोन्दों, बेयाव बाहागो लाफाना गोजोननाय मोन्दों। आरो जायफोर फरायसाफोरा दिनै सेथि थाखोआव उथ्रिनानै मान बावजाबाय, बैफोर फरायसाफोरा फैगौ समाव हायार सेकेन्डारि लेभेल डिग्रि लेभेलावबो बिदिनो बिसोरनि सोलोंथाइ बिथिङा गोजौ थाखोजों थांबाय थागोन, बेखौ आसा फारिदों। आरो जों बै फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेरनिफ्रायनो जोंनि गेजेराव डक्टर, इन्जिनियार, सासे IAS अफिसार, ACS अफिसार, मोजां मोजां बिथिंनि फरायसाफोर सुबुं धोन हिसाबै जों मोनगोन, बेखौ आसा फारिदों। आरो जायफोर फरायसाफ्रा दिनै मान बावजादों, बिथांमोननि थुलुंगाखांनाय नोजोरखौ नुनानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों। बिथांमोना इयुनाव साफा साफा मोजां सुबुं जानायनि मोनसे मिजिं होदों जोंनि सिगाङाव। आसा खालामदों फैगौ समाव बै फरायसाफोरनि जा मोनसे थांखियारि नोजोरा जाफुंसारो, बेखौ आसा फारिदों। जाहेथु दुलाराय बर' फरायसा आफादाबो मोनसे मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसननि मोनसे हाबाफारिजों खामानि मावबाय थादों। दा जोंनि बे फरायसाफ्राबो मोनफा मोनफा स्किल लानानै गावखौनो सासे थार नोगोरारि हिसाबै गसंथानो हागोन, बेखौ जोङो मिजिंथिदों।